हेल' गाइस गिबियावनो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि दुबानि बारि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय ओमफ्राय आंहा भिडिअआ फैलायबाय नै भिडिअआथ' आंना सिगांनो बानायना दोनखानायसो गाइसमोन ओमफ्राय समजों लोगोसे आपल'ड होनो हायाखै आरो गाइसमोन ओमफ्राय गाज्रि दामोन आरो नोंथांमोना ओमफ्राय आंना बेनोसै आरो भिडिअआ मावनाय दांनायल' आरो गाइसमोन मावनाय दांनायनि गासिबो गैखायासै बेखौनो शेयार खालामलाबायो आरो गाइसमोन ओमफ्राय बिदिनोसै आरो बेरायनाय मानायनिखौथ' लाबोनो हाखाया नालाय गाइसमोन न'निफ्रायनो न'आव थानानैनो न'नि जि मावनाय दांनाय आं बेखौनो शेयार खालामबाय थायो आरो गाइसमोन ओमफ्राय गाइसमोना सोरबा साननाय लांसिगोनसो आरो गावल' मावो बायदि मावनाय दांनायखौल' शेयार खालामबाय थायो भिडिअनि थाखायल' बानायथारदों बेसो साननाय लांसिगोन बे गाइसमोना बिदि नङा आरो गाइसमोन आं मावखायो आरो ओमफ्रायो बिदिनो आरो आं खामानि दामानि मावनो मोजां मोनो आरो बिदिनो खायफा आरो गावबागाव गोसो आरो सोरबा मोसानो मोजां मोनो सोरबा बेरायनो मोजां मोनो सोरबा दामनो देनो मोजां मोनो बिदिनो सोरबा मुसुरनो मोजां मोनो खननो मोजां मोनो बिदिनोसै आरो ओमफ्राय आंहा बिदिनो आरो मोनसे मावनाय दांनो मोजां मोनो आरो गाइसमोन बेनिखायनो आङो न'आव थानानै जा मावो बेखौनो आं भिडिअ खालामनानै एसे शेयार खालामो आरो नोंथांमोननो ओमफ्राय दिनै बे सानसेनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबसक्राइब खालामनो होदो आरो आंना चेनेला दासिमबो ग्र'खौनो जानो रोंला मा जाबावगोनथाय भाइरेलसो जानांसिगोन दां गाइसमोन बेरायनाय मानायनि भिडिअखौनो लाबोनो हाया आरो गाइसमोन नोंथांमोननो शेयार खालामनो बे न'निफ्राय बाहेरायाव थांबाबो ओरैनो थांजाया नालाय एसेबाबो माबा थाथारनांगौ नालाय गाइसमोन दंफां बिलाइ गैयाबाथ' न'निफ्राय बाहेरायाव ओंखारजाया नालाय एसेबाबो ओरैखो मोदोमाव लाफाथारनांगौ आरो मोदोमाव थाफाथारनांगौ आरो गाइसमोन ओमफ्राय बिदिनो मिथिं दावथिं माबा माबिफ्राव जाया नङा जाबाय थादों आरो होमबाबो आं थांनाय जायाखै आरो गाइसमोन बिदिनो थाखा फैसानि प्रब्लेम थायो आरो न'खराव ओमफ्राय न'खरावबो रावबो गैया जाहैबाय नालाय जोंहा आइ बाबाल'सो नालाय जोंहा ओमफ्राय आं साथामल'सो दं आरो ओमफ्राय बिदिनो बायदिसिना नायनो गोनां जायो ओमफ्राय जाहा बाबायाबो बिदिनो खामानियाव खारबाय थायो मालाय ओमफ्राय आइयाबो बिदिनो सम मैगं फानहैयो बाजाराव माबानानै मैगं बुथुमनानै लाङो आरो थाइसे थाइनै ओरैनो खरस संख्रि फानलुनि फैयो खोमा होननानै ओमफ्राय बिदिनो आरो आंहा न'आव थाबाय थानाङो आरो न' नेबाय थानाङो गाइसमोन न'आव थानानै बिदिनो आरो माबा माबि गायलु गायला खामानि मावबाय थायो आरो गाइसमोन ओमफ्राय बेखौनो नोंथांमोना एसे भिडिअ लानानै शेयार खालामो आरो नोंथांमोना ओमफ्राय बेखौनो नायनानै होदो आरो अननानै गाइसमोन रायलायनायफ्राबो आंना बारा मोजां जालायलाङा बोरैबा फिस्लानिसो थांलायलाङो थाबथागुलायो गाइसमोन ओमफ्राय आंना हाथाय माने एसेबां गिदिरथार जि असाइस नुखायो आरो हाथाइखौनो गाइसमोन बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना जोबजासिम नायनानै होदो आरो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय गाइसमोन बिदिब्ला फैफादो आंजों लोगोसे दिनैनि सानसेनि भिडिअ आं मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे देखायलांसै आरो इन्टारेस्टिंबो खालामनो रोंखाया नालाय मानसियाबो हारसिंनो बिदिनो भिडिअ खालामलाबायनानै आगारलाबायोसै आरो आंना लोगोफोर ओमफ्राय आंहा फैलायबाय नै सान्दुं गोसाबाबो 3:15 जाबाय आरो गाइसमोन ओमफ्रायो नै ओरैजाय नेट होआखै नालाय नेटआ माबा होजोबाखै नालाय मोजां ओमफ्राय नै बैनिखौ नैयाव होफैदों आरो गाइसमोन ओमफ्रायो बैथिं गरसे दं आरो बेखौ ओमफ्राय नै ओरै साहाथिं होफैनोसै आरो बिथिं ससे थादों आरो नै साहाथिंबो नैबे बिथिं ससे नांगौ जादों आरो ओमफ्राय नै बैखौ ओमफ्राय नैथिं होनोसै आरो गाइसमोन ओरै होनोसै नैबेथ' नै इसांल'सो थांखागोन ओइथिं ससे माबा मोनहाजोबाखै नालाय नै बे ससेखौ नै ओइसिम फुललांबा नैसिम मोनफैनो हागौ आरो गाइसमोन नैसिम ओमफ्राय आं दायो खुन्थाखौ फबाखै आरो ओमफ्राय ओइथिं खुन्था नांबावगौ आरो खुन्था होनानै लाग्रोनोसै फबना लानोसै ओमफ्राय ओइखौ इथिं होफैनोसै आरो गाइसमोन लोगोफोर ओमफ्राय आं दायो नै खुन्थाखौ ओरै लाइननो माबानानै फबनानै लाजोब्बाय आरो होनानै ओमफ्रायथ' ओइ माखासेखौथ' बाबाया हाखरखौ बाबायानो जावखाजोबनायमोन आरो ओमफ्राय नैबे थंथामखौ होआखैमोन आरो ओमफ्राय फबाखैमोन आरो बिसोरखौ गासिबोखौबो फबाखैमोन ओमफ्राय आङो बे थंथामखौ होदेरनानै फबनानै दोनना लाबाय आरो ओमफ्राय दा आं बै नेटखौ खेवनानै बेयाव होफैनोसै आरो गाइसमोन नै मैथायानो रानलाजोब्बायसो गाइसमोन नै माबायदि रानदों नै हायानो गोरानखा नालाय हायानो बारा नालाय नै बिथिंजाय एसे मोजां दं बेसर होदोंमोन नै खालुना जानो होननानै एम्फौ जाजोबदों नै एम्फौ जासोदों ओरैनो फोनायसो जाबाय बियो ओमफ्राय आं दा नै बे नेटखौ खेवनानै लांसै मानसि बारस' बुरस' खालामथारोहाय लोगोफोर मानसिफ्रानो एखे बारस' बुरस' खालामथारो मारै खादोंब्रा
नेटखौ खेवनानै लाग्रोजोबनोसै र' लोगोफोर ओमफ्राय आं नै बेनि नेट गांसेखौ खेवनानै लाबाय आरो गायसिमनि ओमफ्राय इयावथ' जेबो मावथ'ला आरो बे ओरैनो थाथ'थोंसै उनाव माफोर मावनाय जायो ओरैनो थाथोंसै आरो मोसौ बोरमा खानोबो जायगा नांगौ जायो नालाय बेयो 1.5 बिगासो जागोनदां आरो ओइनिफ्राय बै आं दहाय जि नेट होदोंमोन ना बेनिफ्राय आरो ओइ दंग' सेरसिम ओमफ्राय बेनिफ्राय बैसिम 1.5 बिगा जागोन आरो ओमफ्राय दा बेयाव नेटथ' बायबाय थानो हाला नालाय ओमफ्राय नैबे नेटखौनो ओइयाव ससेल'सो नांसिगौ नालाय लांना हैनोसै आरो गायसिम खेवनानै लाबाय थादों आरो आं खानायखौ दंफाङाव खानायखौ ससे खेवखांबाय आरो आं गायसिम नोगोद गोरा गोरा जाना थादों नै लोगोफोर ओमफ्राय आङो नेटखौ खेवनानै लाबोजोब्बाय आरो ओमफ्राय बैथिंजाय होनोसै आरो ससे नांबावगौ जादों आरो बारा गोलाव नांला आरो ससेबानो जासिगोन आरो गायसिम ओइ बैनिफ्राय नैसिम होबाय आरो ओमफ्राय नैबे ससे नांबावगौ आरो नै गायसिम बेथ' लावद्रायबावसिगोनसो नैसिम आरो लावद्रायसिगोन बियो लावद्रायबा लावद्रायदोंसै उनाव बैथिंबो लांनो हागोन ओइ खर'थिंजाय ससे दंना हाया बोलांनानै माबा मोनसे गायनो हागोन आरो लोगोफोर ओमफ्राय आंना नै नेट सोंनाया नै कमप्लिट जाबाय आरो ओइनिफ्राय नैसिम ओरै राउन्ड गिदिं होजोब्बाय आरो आं गायसिम नै ओइनिफ्रायनो नै ओरै राउन्ड होजोब्बाय आरो बेखौबो बारसिबावगोनसो उरसोलाबायो मानसिफ्राबो माबा सैमा अमाफोर दाउ माबाफोरबायदिसो आंना नेट होनाया कमप्लिट जाबाय आरो गायसिम ओमफ्राय नै ओइथिं ससे आग्लायबाय आरो नै ओइसिम ओमफ्राय बेखौ थांलाय फैलाय लामा दोनबाय आरो बिथिंजाय ओमफ्राय हाबबा खेवग्रा ओमफ्राय थांबा माबाना खाना गालांग्रा माबाबाय आरो बेयाव गायसिमनि आरामनो ओमफ्राय दायो आंना नेट होखांबाय आरो ओमफ्राय आं दा र' थासुमलि गायनोबो एसे दंबावो आरो ओमफ्राय आं बेखौ हाखौ जावना दोननो हागोनदां सानाबो ओइनै एसे दंबावो आरो एसेग्राब मोनाद्रायाखै आरो ओमफ्राय आङो नै सिखाजों माबाजों खन्थाजों दोनहैनानै खदाल लाबोनानै जावनानै माबाफैनोसै आरो दोनफैनोसै गाबोन बेलासि गायनोसैलै आरो नै लोगोफोर बैथिंखौ गायखांबाय आरो ओमफ्राय नै बै नैबे थासुमलि दोननाय नुदोंना नैबेनिफ्राय नैबेथिंजाय आङो नैबे दानस'नायखौ बेसेबांसिम थाङो बिथिं ससे गायनो नागिरदों आरो आं गायसिम नैथिंजाय ओमफ्राय मोनाबाय हमाव सानो हाबबायबो बेसेबां हायोथाय ओमफ्राय जावना दोननोसै आं माखासे लोगोफोर ओमफ्राय आं लाइन मोनबा जावबाय आरो ओमफ्राय मोनाबाय नालाय दा मोसौ बोरमा खानांगौ आरो दुगैनांगौ नालाय बेनिखायनो आं थांसै आरो नै गायसिमोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा नैबेजों नैबे खाथिजों नैबेजों ओमफ्राय गाबोन जावनोसैलाय आरो गायसिमोन बानलुआबो हाग्रा दांनो दंबावोमोन खावसे बानलुनि हाग्राखौसो दांग्रोनांगौ ना मानांगौ जादों आरो आं ओमफ्राय गाबोनसो सोरांग्रोथोंसै आरो गायसिमोन बेलायथो गायसिमोननि लावदुम हाखर जावना दोनजोब्बाय आरो ओमफ्राय दानसल' होनांसिगौ आरो गायसिमोन ओमफ्राय माला सम सोलाबो दानस'नानै गायनोसैलाय आरो लोगोफोर ओमफ्राय आंहा नै बानलु बारियाव फैलायबाय आरो बानलु हाग्रा दांनो आयदै नै जोंना बानलुआ बिबार लाहांबाय माथो हायथानो साला अखायानो हाथारासैना रानखाव रानसि जालाजोब्बाय गायसिमोन नै ससे थादों आरो नै बिथिंना नै ओरै खोलानि बिनिफ्राय ओरै खोलाथिंना आरो ओमफ्राय नैथिंना माखासे दांखांबाय आरो गायसिमोन ओमफ्राय नै जोंना बानलुआ बिबार लासिगोन ओइनि गोरलै लाबाय आरो ओमफ्राय जि दालाय खादों ओमफ्राय नै साला अखायानो हाथारासै दालाय खासोदों आरो ओमफ्राय बिबार माबा लाजोब्बाय आरो गायसिमोन जि थिख्लुआवनो नै जौनो रोङासै ओमफ्राय नै हाग्राखौनो दांनो मोनजोबाखै आरो आङो खामानियानो बेखौ मावबा बेखौ थायो आरो गायसिमोन ओमफ्राय थासुमलि गायनोबो दंबावो बेखौबो गाबोनसो गायनांसिगोन आं बेखौ माला हायो एसे थाब हाबा माबानोसै गायनोसै दैबो होनांसिगौमोन र' गाबोन मा जायो गाबोन सबनि हा होनांसिगोन एसेनो हायालाय बांद्राय गोरान माबा नङा आरो बे प्लास्टिक खोबजानाय जाबाय नालाय राननो रोङाखै आरो होमबाबो दै मोनसोबा अखा मोनसोबा आराम जायो आरो दैबो होथारनाय जायाखै जि गोबाव जाबाय
दाखालि अखा हानायनिफ्राय गैया होजायाखै गोजान बेसे रोगानो होननानै माबासो दंखलखौबो बानायासै ओरैनो पाइपल' बायना दोनफैबाय बानायगोनदां होनलायलायनानै खुन्था बानायना दोनलायबाय आङो गायनानै गैया माबा मायाबा मोनसे बानायनांगौदां आरो बानायस्रायासै साला बानलु रोदाया माबा जादों बिबार माबा खाजोब्बाय गोरलै गोरलै बारा जौनो रोंखाला बे जोंहाना बानलुआ बेलेगना मालाय गोजौ गोजौ जादों जानजिसे जालायबाय सोरनाबा सोरनाबा जानजिसेलायनो हान्थुसे जालायबाय आरो फेन्दा मोनहां जालायबाय फेन्दा मोनबाय आरो सोरनाबा ना हासार होनायखायसो जादों नामा जोंहा गायजेननायाव खनसे होनायानो आरो गायजेननाय गायिनि सिगां हायाव लगायनानै होनायानो आरो सारनानै होनायानो ओमफ्राय गैया ओमफ्राय दंफांनि माबा होयोना आरो दंफां जौनायनि मानायनिबो मुलि दंना बेखौ होआखैदां आरो जोंहा भिटामिन होयो आरो जोंहा होआखैदां ओंखायनो जौनो रोङाखै ओमफ्राय आं हाग्राखौ दांनानै लाग्रोजोबनोसै आरो गायसिमोन बोथोराबो फुरलाला जादों आरो मालाबा हासिगोन बे अखाया बिदि फुरलाला होनदों आङो मैया नोगोद गोसा दुंदोंमोन सान्दुङा मैयाजों दाख्लैजोंमोनदां सान्दुंना सानथाम ओमफ्राय दिनै एसे जोमै जास्रोदों आरो अयथासार हाग्रा रज'ना थादों गुदि गुदियाव नै हासार होनायफ्रानो गोसोमै दं नै गलिनो रोङाखै बे अखायानो हायाखैबा माबोरै गलिनो बेलाय हा गोरानावलाय देनां अखा हाबासो लासैसो माबासिगोन बे गलिसिगोन बुथुवायाबो नै जि आराम रज'ना दं बुथुवा गोरलै दंसै आरो हाया मोजां मोनबा गिसि मोनबा गोजौ जाजोबगौमोन बुथुवाया ओइयाव जि रोजा फोना होनाय बायदि रज'दों फिथाइ थाइजोब्बाय आरो बोरायजोब्बाय ओमफ्राय दाख्लै आइया मुथासे लांदोंदां आरो एवजानो होननानै दांना रज'दों नै दांना बानलु गुदियावनो लोगोफोर आं बिदिब्ला बानलु हाग्राखौ दांनानै लाग्रोनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय बैनिफ्राय दांबो ओमफ्राय लाइन मोनब्रै दांखांबाय आरो ओमफ्राय दा नै बिथिंजाय मोनथाम दंबावो आरो एसे हाग्रा बारा गैबाङा आरो बिथिंजाय एसे खम ओमफ्राय आं दायो बेखौबो दांना होजोबनोसै आरो बेनिफ्राय मोनसेयाथ' बारा गैया लास्ट गायनाय आरो बेनो गदाय गायनायनि महरानो दं हनै दाबो माबानो रोंथाराखै ओमफ्राय ससे एसे हाग्रा दं आरो गायसिम ओमफ्राय आं दा दांना होजोबनोसै टाइमाबो 4ता जासिगोन मालाबानो लोगोफोर ओमफ्राय आङो नै हाग्राखौ बे बानलु दंफां गुदिनि हाग्राखौ फुनानै लाजोबखांबाय आरो गायसिमोन नै कमप्लिटनो ओमफ्राय ओइथिंनाथ' लास्ट गायनाय नालाय इथिंजायनिखौ फुवासै आरो इसिग्राब हाग्रा गैया आरो ओमफ्राय थाथ'थोंसै होननानै फुवासै आरो गायसिमोन नै इथिंना गायनायनि महरानो दासिमबो सोलायनो रोङाखै थिख्लु दंथारो नै एथ' फिसा लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअखौ बेयावनो फोजोबलांसै आरो दुब्लिबारिनिफ्रायनो ओमफ्राय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबसक्राइब खालामना होदो आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय